खनसे फरायबावनि जि सिरिखौ आखल गोनां आरो मावनो हानाय हिन्जावखौ मोननाया बेसे गोब्राब, बियो दाम गोसा अलंखारफोरनिख्रुइबो दाम गोसासिनथार। आरो जिसिनि सिरियाव लिरदों जाहैबाय बियो मावथि आरो जानजि खाफ्रानानै हाबा मावसोबाय थायो। आरो 18 सिरियाव लिरदों जाहैबाय गावनि मावनाया बेसे फिथाइ गोनां बियो बेखौ मिथिगौ आरो हर थौजासे मावबाय थायो। आरो 23 सिरियाव लिरदों जाहैबाय गागिफोरनि जुथुमायावबो बिनि बिसाया सासे मिथिसार जानाय मानसि जायो। बिराद मोजां, बेखौ जोंनि सुबुं माहारिनि थाखाय जोबोद गोनांथि दङ आरो बेखौ मानिनानै जुदि सोलियोब्ला आरो बे बोसोना बे शास्त्र सिरिया जोंनियाव थायोब्ला सासे मानसिया गियानि होननानै सिनायजागोन आरो बयजोंबो अनसायजागोन आरो इसोरजोंबो अनसायजागोन आरो मानसिफोरनि गेजेराव सासे गियानि आइजो होननानै मख'जानाय सासे मानसि जानो हागोन, बाख्नायजागोन। बेबायदि बेखौनो आङो दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव फरायनानै बे दिनैनि सुंद' बाइबेल सिरि फरायनायखौ आं दोनथ'नाय जाहैबाय।